मा जाबावगोनलै बे कर'ना भाइरासनि थाखायनो लकडाउन बाहेराव जेरावबो ओंखारलांनो हाला साख्रियावबो थांफिननोनो हाला हे गसाय माला थांफिननो हाबावगोन आं साख्रियाव आदा माथो जाखो आदा दखानफोरा खुलिबायदों खोमा दा दखानाव थांना फैलाय बानलुबो गैया संख्रिबो गैया खुलिबायदों खोमा दा मोनायाव माखौ जानो नङाबा जोङो थांलाय लाना फैलाय खुलिबायदों खोमा दा आं थाङालै लकडाउन बोथोरफ्राव गिलुबालु थांना फैथोंलाय खुलिबायदों खोमा दां दखाना कर'ना खारनायनि आइडिया आंनाव दंखायोना थांलाय फैथोंलाय मोनबाय बायगोन खोमा दां थांना आदा दखानाव थांना फैलाय कर'ना बुथारनायनि आइडिया आंनाव दंखायोना थांना दे बिदिब्लालाय आं रेडि जाहैनोसै बिनानाव जलंगाया लाबोलाय लांगौ र' अ सापनासो माथो हस्टेलनिफ्राय माला फैयामोन सानथामसोआनो जाबाय सरि दे माबा सेक लानो मोनानो खुलुमबाय अ दे सरि माबा कर'ना भाइरासनि थाखाय ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनांगौनो अ नंगौ नामा दे बिदिब्लालाय थांसै दे औ दे बिनानाव न' लांफैदो जलंगाया र' आदा र'लाय थाथ'लाय बेयावनो थाथ'लाय नों सिङाव फैथ'नाङा र' बेयावनो थाथ'लाय दसे हर जलंगाया हर द' नो लाहर मा लाबोखो आदायालाय बेल' दालि बानलु आलु थावबो लाबोबाय सान्दुङाव दोनोब्ला कर'नाया थैयोनो माथो सान्दुङाव दोननो हानि र' आदा नों सिङाव हाबबोथ' नङा बेयावनो दसे थाथ'लाय जा गिलिरखा आदा सिरियाव गसंफैद' साला कर'ना नांनानै फैनाया खारखाजोबखासिगोन बियो कर'ना खार साला फाफि कर'नाफोरनि थाखायनो जोंसो सान्थि गैला जेरावबो लकडाउन बेरायनोबो थांनो मोनला कर'ना खार नांनानै फैबाय बायदोंबा खारखासिगोन बियो खारजोबखासिगोन कर'ना भाग जाओ कर'ना भाग जाओ साला जोंखौसो डिस्टार्ब खालामफैबाय थायो कर'ना जानोबो लोंनोबो सुगैया हाथाय बाजार थांबाबो कर'ना भाग साला खार कर'ना खार
हुख'लाजोबखानोसै आं खारखाजोबखासिगोन बे आदा कर'नाया खार कर'ना खार अबाव नांदों बे कर'नाया खारखाजोबखासिगोन हुख'खाबाय आं आदा दे साला लुफावजोबखाबाय आङो जासिगोन आदा र' सिखारद' आदा जाबाय दे सिखारद' फैद' न'आव फैद'